बुहुमनि गंसे जोबोर समायना आरो धोनिसिन सोहोर जोंगा मागा सनानि नोगोरमा जायनि मुङानो सानबारि जोंखोल। बै सोहोरसिम थांनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुङानो हाबिला जायो। बेनो सिमांपुरी दुबाइ सोहोर। गोजौ गोजौ जोंखोल माखोल अट्टालिका न' बां लामा सामा गोमोथाव सुबुंनि सोरजिनायजों बुहुमाव मुंदांखा। नोंथांमोना मिथिनो हाबिला जायाना लोगोफोर बुहुमनि बै सोमोनांथाव दुबाइ सोहोरनि बागै? फै बिदिब्ला लोगोफोर बर' बिमानि रावजोंनो गोमोथाव सोहोर दुबाइनि बागै सोमोनांथाव बाथ्राफोरखौ मिथिनो। लोगोफोर नोंसोर दुबाइनि बुर्ज खालिफानि मुंखौ खोनाबाय जानांगौ। बुर्ज खालिफाया बुहुमनि जौसिन बिल्डिं। बे बिल्डिंखौ बानायनायाव दुबाइ सरकारा कौटि कौटि रां बाहायदोंमोन। दायो बुर्ज खालिफाया गोजाम जाबाय। आरोबाव दा दुबाइयाव दि टावार अफ ग्रीन हार्बेन बिल्डिं लुगासिनो जाय बुर्ज खालिफानिफ्रायबो जौसिन। बेयो देग्लाय 2020-21 मायथाइयावनो आबुं जासिगोन। बेनि जौथाया फ्राय 1000 मिटार एबा 1 किल'मिटारफ्राम गोजौ। बेनो बुहुमनि जौसिन बिल्डिं जानो थांगासिनो। दुबाइया बुहुमनिनो ओरैबायदि गंसे सोहोर जेराव दाय हाबा मावनाया गुबुन हादोरफोरनि रुजुनायाव बाङाइथार। दुबाइयाव उदाङै जौ लोंनाया आयेननि बेरेखा। बेहाय जौ लोंनो थाखायबो नोंथाङा लाइसेन्स लानांगौ। दुबाइया 1960 मायथाइनि सिगां गंसे सादारन सहरल'मोन। बेनि उनाव दुबाइयाव गोबां थावनि फुंखा मोनो। बेनिफ्रायनो बे सोहोरा जौगासार जालाङो। 50 बोसोरनि गेजेरावनो दुबाइया बुहुमनि समायनासिन जोंखोल माखोल सोहोर जायो। दुबाइयाव हाबा जायालासे सेंग्रा सिख्ला ज' थानो मोना। बेनि थाखाय दुबाइ सरकारा गोख्रों आयेन खालामदों। बेनि उनावबो सोरबा ज' थायोब्ला थैजासे जोबनानै दोनजानो हागौ। बेहाय नोंथांमोना सेंग्रा सिख्ला आखाइ हमलायना ज' थाबायनो मोना। बेबायदि खालामब्ला दायनिगिरि जागोन। 1990 मायथाइसिमावबो दुबाइयाव गंसे गंनैसोल' गोजौ बिल्डिं दंमोन। खिन्थु आथिखालाव दुबाइयाव हाजार गोजौ सानथ्र'हायै अट्टालिका बिल्डिं दंसै। दुबाइनि सुबुं अनजिमानि रुजुनायाव थागिबि जायखौ इमेरिट बुङो बिसोरो 15% दं आरो गुबुनफोरा गुबुन हादरनिफ्राय थांनाय बांसिनै भारतारि आरो पाकिस्तान। लोगोफोर मोनफ्रोमबो हादरावनो फिसा गिदिर ट्राफिक जाम जायो। दुबाइयावबो जायो। नाथाय दुबाइयाव गोलाव ट्राफिक जामाव दामि गारिफोर ट्राफिक जाम जानाय नुयो। बुहुमनि दामिसिन गारिखौ दुबाइनि ट्राफिक जामावल' नुयो। दुबाइनिफ्राय सुबुंफोरानो स्पर्ट्स कार बाहायो। बेनिखायनो दुबाइ पुलिसफोराबो स्पर्ट्स कार बाहायनो गोनां जायो। दायनिगिरिफोरखौ गोख्रै हमनो थाखायनो दुबाइ पुलिसफोरा दामिसिन गारि बाहायो। दुबाइयाव गंसे सोमोनांथाव बिल्डिं अट्टालिका लुफुंजानो थांगासिनो दं। जाय बिल्डिंआ गिदिंबाय थागोन। बेयो देग्लायनो आबुं जासिगोन आरो बेनो बुहुमनि गिबि गिदिंग्रा बिल्डिं जागोन। बिनि आसरित बाथ्राया जाबाय बे बिल्डिंआ गिदिंनायाव जेसेबां मोब्लिब कारेन्ट बाहायगोन बेनि 10% बांसिन गावनो कारेन्ट सोमजिहोगोन। बुहुमनि देरसिन शपिं मलआ दुबाइयावनो दं। बेवहाय बुहुमनि दामि कम्पानिनि मुवा बेसाद मोनो आरो बेवहाय 1200नि बांसिन स्ट'र दं। दुबाइनि बुर्ज अल आरबआ बुहुमनि दामिसिन हटेल। बेनो बुहुमनि गंसेल' 7 हाथरखि एबा 7 स्टार हटेल। बे हटेलनि सिंनि बांसिन बाहागोफोरा सनाजों बानायजादों। बे हटेलनि हरसेनि भाराखौ खोनाब्ला नोंथाङा सोमोनांगोन। बेनि हरसेनि भाराया 13 लाख रां। दुबाइनि पाम जुमेरा दिपआ मानसिजों बानायजानाय मोनसे दिप। बेखौ बानायनायाव कौटि बिलियन रां बाहायनांदोंमोन। बेखौ गोजौ अख्रांनिफ्राय नायबा मोनसे बिबार बायदि समायना नुथाय नुयो। दुबाइया ओरैबायदि गंसे सोहोर बेनि नोगोरारिफोरा सरकारनो जेबो इनकाम टेक्स होनाङा। दुबाइयाव बुहुमनि देरसिन बिबार बागान फ्लावार गार्डेन दं जायनि मुङा मिरेकेल गार्डेन। बे गार्डेनखौ हाजार बिबारजों दिहुनदों जिया गासै सुबुंखौनो गोजोनग्लाय होयो। बे गार्डेनखौ 2013 मायथाइनि भेलेन्टाइन डे सानखालि बेखेवदोंमोन। बे गार्डेननि बिबारफोरखौ जोबोद समायना रमायनायै साजायदों।
जायनि दारै रंगिना हायनानि आबिर सारफ्रावो। दुबाइयाव बुहुमनि देरसिन वाटार फाउन्टेन दं। बुर्ज खालिफानि साखाथियाव बे गेदेर वाटार फाउन्टेनखौ लुफुंदों। बेखौ नायनो नोंथांमोना जेबो रां होनाङा। बेयो मोनाबिलिनिफ्राय फुंसिम हरसे जोंब्लावो। बेयो दैनि रिफिनाय आरो लाइटजों जोबोरैनो समायना आबिर सारफ्रावो। लोगोफोर, दुबाइनि बागै खालामनाय भिडिअ'आ बेनोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै हारिमु इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उनाव बिदिनो इन्टारेस्टिं गोदान भिडिअ' लाबोगोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि